जोंनि थांखिया इउपिपिएल नि थांखिया खालि बिटिआर आव बे नङा, जोङो बिटिआर नि बायजोआवबो एबारै इउपिपिएल नि जि खामानि मावनाय आरो आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायजेनबाय। गतिके फैबाय थानाय समाव जोङो आसामनि थाखायबो खामानि मावनो थाखाय साखाफारा जाबाय। जोंनि पार्टीनि जितु एक्टिभिटी, जोंनि पार्टीनि जितु मावनांगौ खामानिफोर, बे खामानिफोरखौ मावनानै फैबाय थानाय 26 एप्रिल, बे 26 एप्रिलाव जानो गोनां जि माने एमएलए इलेक्शन, बे एमएलए इलेक्शनाव बाहागो लागोननि जि मोनसे इसिङारि खामानि मावनाय, बे इसिङारि खामानि मावनायखौ जोङो जागायजेनबाय। दिनै बाटासिपुर ओनसोलाव फैनानै सनितपुर जिल्ला इउपिपिएल हानजानि मोनसे एग्जिकिउटिभ मिटिंमोन। बे मिटिंआव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों। थांनाय बिटिआर इलेक्शननि उनाव दिनै सनितपुर जिल्लानि इउपिपिएल हानजानि मोनसे गोख्रों मावफुं मेल जादोंमोन। बे मावफुं मेलाव सनितपुरनि सिङाव थानाय ढेकियाजुलि ओनसोलनि जोंहा बाटासिपुर नैबे ओनसोलाव जोंनि पार्टीनि ब्लक कमिटि दाफुंनाय मोनसे हाबाफारि, दिनै बाटासिपुर ब्लक इउपिपिएल कमिटि, गोख्रों कमिटि मोनसे जों दानानै होनाय जायो आरो बाहाय गोबां जोंनि एक्सपिरियेन्स थानाय, राजनितिजों एसे सोमोन्दो थानाय व्यक्तिफोरखौ जोङो इउपिपिएल हानजानि आरो बाटासिपुर ओनसोलनि मोजांनि थाखाय दिनै मोनसे जाफुंसार कमिटि मोनसे दानानै होनाय जायो। आरो फैबाय थानाय जि आसाम विधान सभानि इलेक्शन, बे इलेक्शनखौ नोजोर बोनानै नैबे बाटासिपुर ब्लक कमिटि इउपिपिएल दानाय जायो आरो बिनि उनाव साननैसोनि उनाव जोङो प्राइमारि कमिटि दानाय जागोन आरो प्राइमारि कमिटिखौ दाखांनायनि उनावनो जोङो बुथ कमिटि, जोंहा बुथ कमिटिया प्राय दंखायो आरो जोङो थांनाय बिटिआरआव नैबे ओनसोलनिफ्राय 7,000निबो बारा भट मोननो हादों बिटिआर इलेक्शनाव। गतिके जों मिजिंथियो जे ढेकियाजुलि एलएसिनि आन्डाराव थानाय जेसेबांखिनि ओनसोल दङ, बे ओनसोलाव इउपिपिएल हानजाखौ दाफुंनानै जोङो जोंनि पार्टीनि जितु एक्टिभिटी, जोंनि पार्टीनि जितु मावनांगौ खामानिफोर, बे खामानिफोरखौ मावनानै फैबाय थानाय 26 एप्रिल, बे 26 एप्रिलाव जानो गोनां जि माने एमएलए इलेक्शन, बे एमएलए इलेक्शनाव बाहागो लागोननि जि मोनसे इसिङारि खामानि मावनाय, बे इसिङारि खामानि मावनायखौ जोङो जागायजेनबाय। गतिके बिटिआर ओनसोलखौ बाद होनानैबो बिटिआर नि बायजोआव जोङो बेबायदि बाहागो लानायनि माखासे इसिङारि खामानि मावनायखौ जों जागायजेनबाय। बिनि उनाव जोङो बरसला समस्तियाव जोङो जोंनि खामानिखौ मावगोन। बिनि उनाव जोंहा मा होनना बुङो बिश्वनाथ समस्तियाव जोङो खामानि मावगोन। बिनि उनाव जोंहा गहपुर दङ, गहपुरावबो जों खामानि मावगोन। गतिके जोंनि थांखिया, इउपिपिएल नि थांखिया खालि बिटिआर आव बे नङा, जोङो बिटिआर नि बायजोआवबो एबारै इउपिपिएल नि जि खामानि मावनाय आरो आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाय, बे हाबाफारिखौ जोङो जागायजेनबाय। गतिके फैबाय थानाय समाव जोङो आसामनि थाखायबो खामानि मावनो थाखाय साखाफारा जाबाय।